Belakang ambai sengkini sini KILLA TWMA KOK ब्लॉक कमिटी तुइटुलुंबाई जों KHAIKHA और YTF TWF जतो मिली हुई विशेष खाइसिनी प्रेसिडेंट दं ब्लॉक प्रेसिडेंट बरं सुबुत जमातिया बनि तुइटुलुंबाई जों कयेक दिन आगे किछु दिन आगे सिनी बरं गोनां CM ओ त्रिपुरा हास्तिनि जे सिनी कक ब्रंनो रोमान स्क्रिप्ट बाय सिनी डिमांड अनेक दिन दंमानि बनो बरक जे बांग्ला बायफानो खायदि देवनागरिक बायफानो खायदि हि हुमानो जों एकदम तिनि सेलेङै ब्रंनि जे कक सामानि बनो जों सेलेङै कन्डेम खायनो जों नि प्रतिबाद हमचां मिसिल खायलायखा आनि बांनि जों मिसिल नि सेसे हमचां मिसिल नि सेसे जों अर जतो बिलि बुथुजा किसासानि बिसिङनो ब्रंनि गायानो जों सक सामानि बिसिं तै जों ब्रंनो सेलेङ मानि फुरुंनाय अमन कक दंगु जे सिनी अमो सिनी ककब्रक सिनी आमानि कक अमो जों बाइके सुइनाय तमा खायनाय बसिनी बेपार और डॉक्टर मानिक साहा चीफ मिनिस्टर का ठीक न किंतु फिया बसिनी न डिसाइड खायमेया कारण बनो सानि मुसु जदि ब आसं खांगे बनि बांला न ब देवनागरी खायलाथों बरं गोनां चीफ मिनिस्टर बरक बांला न बादोवै देवनागरी अख्रब बा बरक सुइलाथों आइनि बांगै जों एकदम चाजागिया अमो हायरनो सेलेंगो जों सारा त्रिपुरायाव तिनि हजलाइनि बिसिंतै जों फनुखा ओ ताबंनि जारा मन्त्रि दंनाय आरो बिसिङाव विशेष खाय सिनि उपजातिनि सिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बुथंगो सिनि एसटी कॉर्पोरेशन चेयरमैन बुथंगो आरो जतनो मांगलै माजाक किंतु अरो जागा जों साइमाबो जों तिनि बिसिंतै सानाय जे सिनि जे ककब्रक न रोमान स्क्रिप्ट बाय जुदि चालु खायांगे अरो सिनि बरं गोनां मन्त्रि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बर बयला बुकुर हाइके खुगनाय हुब्ला जोंखे बयलाया हाइसे तापर बुकुराव मिसिल बुकुर खुगमा हाइके जोंबो खुगुइ खिबिनाय सिनि ककब्रकनो जुदि रोमान स्क्रिप्ट खायाखै आइनो जों जतो मिलि सिनि जों प्राखे प्रतिबाद खायनाय बुसकाङो जुदि खायांगे जों याकाया उसुक जरा सावैनो सारा त्रिपुरानि हास्तेनो जतनो कबगनाय जतो सिसावानि जरा जतो सिसादि जतनो हामबाय